गिबि गिबि आं नैबे बाथ्राखौ फोरमायनानै लानो लुबैदों। दिनैनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय नैबे जायगाया आंनिनो जोनोम गामि आरो बे गामिखौ बानुगाव होननानै जों बयबो मिथियो। आङो बे गामियावनो जोनोम मोननायनि उनाव देरजासिम बेवहायनो बे गामिनि आइ आफा रायजो राजाफोरजों गोरोबनानै अरायबो सोलिबोदों। गासैबो बे गामिनि जोंनिनो गामि जौगाथायनि थाखाय बा गामिनि मोजांनि थाखाय जेखिनि गामियारि समाज एबा रायजोफ्रा हाबा मावबोदों बेनि फारसे अरायबो मदद होबोदों। दा दिनैबो नैबे गोथार रंजालि बैसागु फोरबो फालिनाय समाव गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा हांख्रायहरनानै बिथांमोनहा लांगोना बेखेवनायजों लोगोसे बेवहाय रंजालि बैसागुनि बागै फंनैसो रायजोफोरनि सिगाङाव रायदावलांनायनि मुङाव आंखौ जेखिनि बाथ्रा बुंनो थाखाय खाबु होदों बेनि थाखाय आङो सिगां बैसागु खुंफुंग्रा आफादनि आफादगिरि नेहाथारि गामिनि गावबुरा गामिनि जोंनि लाइब्रेरि आरो क्लाबनि माखासे मावथि लाइमोनफोर दं, आइ आफा रायजो राजा फंबाय बिनानाव गासैबो दं। बिथांमोननिसिम आङो गोरबो गोसो सिंनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ जासिहरगोन आरो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथिखौबो आं बिथांमोननिसिम फोरमायहरगोन। दा दिनै थारैनो जों बयबो मिथिगौ जे रंजालि बैसागुआ जोंनि माहारियारि फोरबो आरो बे फोरबोखौ जोंनि गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा थांनाय 8 बोसोर देग्लायजों बिथांमोनहा 8 बोसोर जाबाय। बे 8 बोसोर 8थि खेब बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। फालिनायनि गाहाय थांखिया जाबाय गामियाव खौसेथि, अनलायनाय, गोजोन आरो गोरोबलायनानै जाहाथे जोङो जै जै मैयै रायजो जानो हायो। बेनि मोनसे जोंनो बोसोराव खनसे जोंहा मोनसे मन्चनि दरखार दङ आरो बे रंजालि बैसागु फोरबोखौनो जों खाबु लानानै दिनै बेयाव जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा खौसेयै थुबुर जानानै जोंनि फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव गावजों गाव अनलायनाय, गोरोबलायनाय, खौसेथिखौ गोख्रोङै देखायनायनि मोनसे आरो हमथानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै लादों। आरो बेनि गेजेरजोंनो दिनै बेयाव हारिमुआरि बादायलायनाय लोगोसे जोंनि उन्दै उन्दै जे फरायसुलि फरायसुला उन्दैफोर दङ, गथ'साफोर दं, बिसोरखौ गेलेनाय आयदा, थुनलाइ आयदायावबो बादायलायनाय जे खाबुखौ होदों बे थारैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जादों। आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे गोब्राब जुजिलायनाया फैगोन। जोंनि थुनलाइयारि बिथिङाव जोंनि फरायसा गथ'फ्रा इयुनाव साफा साफा राफोद बेबायदि थुनलाइ सिबियारि, थुनलाइगिरि, खन्थाइगिरि जाहैनायनि बा बेबायदि माखासे गेलेनाय आयदायाव जायफ्रा दिनैहाय बाहागो लानानै देरहासार जानो हागोन, गावनि मोनसे आत्मबिसासखौ डेभेलप खालामनानै लानानै उननि बेलायाव जों सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय आयदा एबा बिथिङावबो जौगाखांनानै साफा साफा मुंदांखा गेलेगिरि जाहैनायनि हयथ' मोनसे लामाखौ बिथांमोनहा नुहुरगोन बा मोनगोन। बेनि खाबुखौ दिनै रंजालि बैसागुनि फोरबोनि गेजेरजों जे जोंनि खुंफुंग्रा आफादा होदों बे मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। आरो लोगोसे दिनै बेवहाय हारिमुआरि माखासे बादायलायनाय जेराव खननाय, मोसानाय, दामनाय देनायनि बादायलायनाय जागोन। बेनि गेजेरजों जों हारिमुखौ जौगाखांहोनायनि बेलायाव बे गामिनि आइ आफा रायजो राजाफ्राबो मोनसे अबदान हिसाबै जाहाथे थायो। जोंनि माहारियारि फोरबो फालिनायनि गेजेरजों हारिमुआरि बादायलायनायनि गेजेरजोंनो रोंगौथिखौ जोङो बाव दिन्थिफुंनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय, बयखौबो बेवहाय गाव गावनि रोंगौथिखौ देखायनायजों बयनिबो आशीर्बादखौ जाहाथे जों लानो हायो बेनि थाखाय मोनसे बादायनायनि हाबाफारि बाव दङ। आङो जोंनि आइ आफा रायजो राजा गामिनि साफ्रोमबो बिदा फंबाय जायफोर बिथांमोनहा दं जोबजासे बेबायदिनो दिनै जेबायदि जागायजेनबाय बियो सान्थिपुर्ण भाबै गोरोबलायनायनि गेजेरजों खौसे मदद होलायनायनि गेजेरजों जाफुंसार जायो बेखौ आं हास्थायबाय। लोगोसे गामिनि अराय जौगाखांनायखौ हास्थायनानै गामिनि मोजांनि थाखाय, गामिनि फोसाबनायनि थाखाय, गामिनि बयनिबो गाहामनि थाखाय रायजोफ्रा खौसेयै जाहाथे खामानि मावलांबाय थानो हायो बेखिनिखौ आं आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै रायजोफोरखौबो खावलायहरबाय। माखासे जोंहा बर' हिसाबै बर'फ्रा आलादा मोनसे राव हारिमु दङ। जोंनि गासैबो हारिमुखौ फोथांनानै दोननांगौनि बेलायाव जोङो गोख्रोङै नोजोर होनांगोन। बेनि थाखाय जोंनि गेजेराव दिनै बर' हारिमुआरि आफादफोर दं, बर' फरायसा आफाद दं, बर' थुनलाइ आफाद दं, बर' समाजारि आफादफोर दङ। बिथांमोनहा नोजोर होनांगोन जे जोंनि हारिमुआव जाहाथे गुबुन हारिफोरनि हारिमुवा हाबसननानै जोंनि हारिमुखौ जाहाथे फोजोबस्रांनो बेबायदि मोनसे बेबायदि थासारिया जाहाथे फैया। गावनि हारिमुखौ फोथांनांगौ, फोजौनांगौ, फुवारनांगौ, फेहेरनांगौनि थाखायनो जोङो जेब्लाबो बर'नि गासैबो आफादफ्रा खामानि मावबोदों। आरो जोंनि हारिमुखौ जोङो जाहाथे गुबुन हारिफ्राबो बजबनानै लानो हायो
गुबुन गुबुनफोरनि गेजेरावबो जोंनि हारिमुवा जाहाथे जायगा आवग्रिनो हायो बिनि थाखायनो जोंहा माखासे परिकल्पना लानानै खामानि मावबोबाय थादों। दा नैबे समाव जोङो आथिखालनि माखासे बादायलु मुगायाव दानि मडार्न जे जुग बेवहाय जोंनि माखासे लाइमोनफ्रा नंगौ जे गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन माखासे साबजाथावै नायथावै माखासे जे मोसानाय बा गाननाय जोमनाय बेफोर दिनै जों मिथिस्लाबलायै जोंनि गेजेराव माखासे जायगा आवग्रिनो बा हाबसनफैनायखौ जों नुनो मोनदों। बेबायदि माखासे फोजोबस्रांलु बा जोंनि हारिमुनि खहा गोनां बेबायदि आयदाफ्रा जोंनि हारिमुआव जाहाथे हाबफैनो हाया बेखौ होबथानायनि राहाखौ जों लानांगोन। दा हारिमु फोसाबनायनि थाखाय जोंहा जिहेथु आफादफोर दं बिथांमोनहा बे फारसेखौ जाहाथे नोजोर होयो, बे फारसे जाहाथे एक्टिभलि माखासे थांखि हाबाफारि लायो बेखौ आं खावलायहरगोन।